फाइनाल खोथा फैदों जेलाव थानाय साफ्रोमबो एनडिएफबिफोरखौ लानानै आं खौरांखौ होनो थांगासिनो दं। बिनि सिगां जेलाव थानाय एनडिएफबिफोरनि खौरांखौ होनायनि सिगां नैबेबो मोनसे अरुप दे इएम जोंहा हेल्थ डिपार्टमेन्टनि बिटिसिनि बिथाङा डाइरेक्टलि फोरमायनानै होखाबाय थांनाय लकसभा एमपि बिसायख'थियावहाय बिजेपिनि थाखायसो इउपिपिएलआ देरहादों डाइरेक्ट बुंखाबाय। थ' थोंगोथों जों नुहुरो एबारनि फैगौ बिसायख'थियाव जाय बिटिसिनि जानो गोनां बावहाय बिजेपिया सिंगोलै ना बाव सोरबा बिपिएफ ना इउपिपिएल लागोन गावसोरनो भट गेलेगोन आरो सिगांबो मामायाबो बुंखाबाय। दा नैबेयावहाय गोबां खोथा हाबनानै दङ आरो नैबेखौबो गोबां रायजो राजाया बुंदों सुद्रायनाया जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव खौसेथि जायाब्ला गैखाला मोननैबो पार्टिया। दा बेनि गेजेरावनो गोबां इन्टेलेक्चुयेल आरो गोरोंफ्रा बुंदों बिजेपि गभर्नमेन्ट खनसे फैनांगौ। बिजेपि गभर्नमेन्ट फैयोब्लासो मा जागोन इउपिपिएलआबो रानगोन बिपिएफआबो रानगोन। जेब्ला रानख्रावो ना गोरानफोरबायदि बिटिसिआव अयथासार बा जिखुनु जेरैबायदि रुल खालामजायो बेलेगजों सासन खालामजायोबासो बैसोर आक्कल में आएगा होननाय माने थाल फैगोन बिसोर अब्लासो बै समावसो 5 बोसोरजों बै समाव बेकडेटेड जाहैबावनो हागौ नाथाय अब्लासो बिसोर खौसेथि जागोन होननानै गोबाङा फोरमायदों। जिखुनु जा मोनसे खौराङा जाहैबाय जोंहा बर'नि एमपि जाय मानगोनां जयन्त बसुमतारी सार बिथांखौहाय मोनसे समावहाय सासे बुंथिगिरि बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा सासे गोख्रों केम्पेनार बुंदोंमोन जे भाषा रोङै राव रोङै भिडिअखौनो होनानै जे जोंनि एमपिआ गोरों गोरा जानो नांगोन। एबसु आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ। आं बिथांजों एबसु मावनानै फैनाय सासे हिन्दी रोङा इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि एमपि जालाङोब्ला governance effectively in the councils. Thank you. Thank you. Sir, you must pedal. Please, sir, 1 minute, sir. No, sir, please. I must express my एबसु आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीया नैबे समाव गोबां बिथांखौ सोंखारिदोंमोन बखिदोंमोन नाथाय दिनै माखासे मानिया नंगौ बायदिबो नुजाथिफैदों। मानो होनब्ला पार्लियामेन्टआव सम होजायै बुङै आरोबाव जों जयन्त बसुमतारी सारखौ दाय होनानै लाब गैया सायख'दों रायजो राजायासो। आरो लोगोसे जोंनि बर' रावा जुदि 8 शेड्युलाव हाबबायब्ला बर' रावजोंबो थाव होनो हायो मानगोनां जयन्त बसुमतारी सारा बेखौ गोबांथार रायजो राजाया बेखौबो लुबैदों। लोगोसे लास्टलि आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन जेलाव थानाय एनडिएफबिफोरनि जेंनानि खोथा बेखौहाय जों नुबोनो मोन्दों खोनानो मोनगासिनो दं रायजो राजाया जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया गोबां गोहो बोलो मेंनाय गैयालासे खामानि मावबोदों। नाथाय बिनि गेजेरावबो दायो नैबे रिजाल्ट फैहां मुहुर्तआव जोंहा इएम रनजित बसुमतारी जायखौ फेरेंगा सार होननानै गोबाङा बुङोबा मिथियो बिथाङा बुंदों जे जेलाव थानाय साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा थाबैनो बिसिनि जेंनाया सुस्रांजागोन। बे आंनि बाथ्रा बुंनाय नङा गावनो स्वयं बुंदों। अब्ला थारैनो बाव कुइसन आराइज जादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया गावसोर गोजानो खस्थ' खालामबोबाय मावबोबायब्ला दा सोरबा आफादाबो बुङो जोंबो मावदों नै जाथारसिन अब्ला सोर माबायदि सैथो थामार नैबे गेदेर सोंलु जानानै फैदों रायजो राजाया बिजिरनो हागोन। लाभ इउ अल।